तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिदों उत्तर बेतना जौसिन फरायसालियाव। 72थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन जायगायाव फालिबोबाय थानाय बायदिनो दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ फालिदों उत्तर बेतना जौसिन फरायसालियावबो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। फुंबिलिनि 9:30 रिंगायाव मुंख्लंफोरखौ मान होनानै बिबार बावनाय जायो। बे हाबाफारिया जोबनानै थांनाय लोगो लोगोनो 14 नभेम्बरजों बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै थाखो 10 निफ्राय थाखो 12 नि फरायसा फरायसुलि बिथांमोननि गेजेराव जायगायावनो खन्थाइ लिरनाय हाबाफारि लायो आरो थाखो 4 निफ्राय थाखो 8 सिम जायगायावनो सावगारि बोनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ जोबनानै थांनायनि उनावनो उत्तर बेतना गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंआव थानाय बारग' फोरोंगिरि बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि लायो। बे मान बावनाय हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खनिन्द्र नार्जारि बिथांनि आफाद दैदेननायाव गेवलां मेल लानाय जायो आरो बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो उत्तर बेतना हालामनि समाज सिबियारि खगेन डेका बिथाङा नुजाथिनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव थि बुंथिगिरि महरै बाहागो लायो बड' एडभाइजार बड' साहित्य एकाडेमि सोद्रोमा बरुवाकान्त ब्रह्म बिथाङा। बिथांजों लोगोसे उत्तर बेतना जौसिन फरायसालिनि गोरायुं बिथांजों लोगोसे फोरोंगिरि आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि आरो उत्तर बेतना गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय सोद्रोमा बिथांमोनाबो बाहागो लायो। बेनि अनगायैबो ओनसोलाव थानाय मेलेमजिबि आरो समाज सिबियारि आरो फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेखौ लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारिजों उत्तर बेतना गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव उत्तर बेतना जौसिन फरायसालिनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो लादों आरो बेबायदि दा आफादा सोलिगासिनो दङ। दा दिनैनि बे गोथार सानाव आं बेखौनो बुंनो सानो सासे थुनलाइनि मावथि बा थुनलाइ सिबियारि हिसाबै जोङो बर' थुनलाइ आफादा बे 14 नभेम्बर 1952 मायथाइनि दिनैनि जा सानाव बे समनि दैदेनगिरिफोरा दाबाय। बे दानायनि उनाव बा जोनोम जानायनि उनाव जे जोंनि बर' माहारिया दिनैसिम जा जौगानाय बा बेखिनि एसे जौगानाय महर मोनफैदों बे गुदियावनो दङ बे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। मानो होनबा बेनिफ्रायसो जोङो बर' राव थुनलाइखौ बोरै आवगायनो बोरै साननो हादोंमोन आरो बेनि सिगां मानसिफोरा सानदोंबाबो गौथुम गैयाबा मानसिया खामानि मावनायनि सुबिदा मोना आरो गौथुम दानाय लोगो लोगोनो सानफा एफा गिबियाव जों मा रावै लिरगोन मा हांखोजों लिरगोन बेखौ सानबाय। बेनिफ्राय हांखोनि उनाव बर' रावखौ फरायसालियाव माने गायसननाय बिजों हिसाबै फरायनाय स्कुलफोराव फैनानै 63 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव 63 मायथाइनि 19 मे खालि बर' बिजोंखौ गुदि फरायसालियाव जागायनो हादोंमोन आरो बे लेखायनो फैयै दिनै बर' बिजोङा जे भारत सरकारनि संबिजिताव गनाय जानाय मोनसे राव महर मोनबाय आरो बियो देग्लाय 2023 मायथाइनि 2 आगस्टआव जे हायार सेकेन्डारि एबा 11-12 थाखोआवबो फरायनो हानायनि गनायथि मोनबाय। दा बे बेलायाव आं बुंनो सानो जे बियो जोंनि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा। जोंनि आगुनि मावथिफोरा बर' हारिखौ मोजां मोनग्रा बर' थुनलाइखौ मोजां मोनग्रा बर' रावखौ मोजां मोनग्रा दैदेनगिरिफोरा जि सानलांदों जि नाजालांदों बे साननाया फेलें जायाखै। जोङो एसे गोबावैबाबो एसे जौसिन थाखोआव लागै मोननो हाबाय बिजोंखौ। बे आंनि थाखाय जोबोर गोजोनथाव होननानै आं बुंनो सानो। दिनैसिम जिहेतु बर' बिजोङा जिहेतु
दाइनथि फरायसाफोर नाथाय थेवब्लाबो दिनैसिम बर' जिथु फरायसालि बेफोरनि बे बिथिङाव माबायदि दा बे बिथिङावथ' जोङो जोंनि गौथुमजों लोगोसेनो सरकार आरो लोगोसे जोङो साफा साफा सुबुंफोरनि बा नोगोरारिफोरनि बर' सुबुंफोरनि मा होनना बुङो गोबां दायित्व दङ। मानो होनबा जोङो जेब्लानाखि गावनि बिजोंजों लोब लोब फरायना दिन्थिनो हागोन सरकारखौ जोंनि गोहोमखौ खोख्लैनो हागोन जे जों बेखौ नांथारगौ। दा बे बिदियाव थाङोबा जोङो निस्सय हागोन। दा आंखाल दङब्लाबो जों खिन्थु एसे एसेबाबो आवगायलांबाय थादो आरो बियो निस्सय जोङो बेबायदि थांबाय थायोब्ला मोनसे समाव जोङो बेफोर जेंनाखौ सुफुंनो हागोन होननानै जों सानो आरो। माखासे बर' बिजोङाव फरायनायखौ एसे खमायनो हमबोबाय थादों माखासे जायगायाव बे बिथिङाव दा बे बिथिङाव बुंनो थाङोबाथ' एसेबां खम जाद्रायाखै। मानो होनबा मोजां जों नायबिजिरबा नुयो जेनेबा जोंनि फरायसाफोरा सरकारियाव खम जादों खिन्थु बेजों समान समान जोंनिया फ्राय ओनसोलावनो प्राइभेट स्कुलफोरबो जाबाय जेनेबा इउएन एकाडेमियानो जा गुबुन गुबुन खायसे सुबुंफोरजों दैदेनजानाय प्राइभेट स्कुलानो जा बेबायदि गोबां प्राइभेट स्कुलावबो फरायो। साफा सानैया आवगायाव फरायबाय थादों गुबुन बिजोङाव दिनैबो फरायबाय थादों। जोंनि बिजोङाव खमायद्रायदो बे नङा आरो माने जोंनि हयथ'बा प्राइभेटावबो जोंनि बिजों थानायखाय जोंनि फरायसाफोरखौ खम जानाय बायदि मोनो खिन्थु साफा सानैया आवगायाव फरायो दासिमबो गुबुनाव फरायो। साफा सानैनि फोथायनाया दाबो दङ खिन्थु माखासे मानसिया खिन्थु जोंनि बिजोंखौनो दासिमबो गनायना लादों होनना जों बुंनो सानो आरो।